लोगोफोर जोङो दा न'आव थांनो ओंखारबाय आरो नै मनायाव मा मैगं लायखा नै दुलदांदांनो नै न'आव सफैबाय नै लोगोफोर जों मैगंफ्रा मनाफा नै हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय नै जोङो दा दुब्लि बारियाव बयबो हालौस्रांजोब्बाय नै मालाय ओमफ्राय दिनै फार्स्ट टाइम दुब्लियाव फैलायबाय आं लोगोफोर बेसेबांबा गोबावनि उनाव फार्स्ट टाइमथ' नङा सरि गोबावनि उनाव ओमफ्राय जोङो दा नै दिंखिया थास' अलदर आजनाय मैगं लायनो फैलायबाय नै लोगोफोर जोङो दा ज' बिजावजालि साथामजों माथो खिबु थुबाय थाखा ओमफ्रायलाय थाबाय आंहा भिडिअ बानायनायखौ खिबु थुगासिनो खिलु मालायाव थुब्रबा आंहा बोरै खिनो हानांगौ जाखो खिलु माला मानि थुब्रबाय थानायानो नै बिसोरो नै बयबो एवस्रांजोब्बाय लोगोफोर नै आंथ' मनाखौ गिदिरखौनो लाखादों नैहाय आंहा फिसा बानाय ओमफ्राय बिस्रा जादि फिसा बायाखै मायाखै नै अबेथिं थाङो ओरै ओरै मा ओइ हाजो जोंनावसो थांगोन जों लोगोफोर आवजार बिबार जि साइस बारोहाय ना ओइ दाथ' गथ'फ्रा दुब्लियावसो गेलेगासिनो दं नङाबा माथो आं होनखादोंमोन खिजान दुब्लियावनो गेलेहैदोंमोन होनखादोंमोन आङो गैया जाबाय नै लोगोफोर ना गोरलै दुब्लियाव दावहोहांबाय दुब्लियाव ना गोरलै फैहांबाय नै जेखाइ बायनांसिगोन गंसे लोगोफोर ना गुरनो बायनांसिगोन फ्लां ब्लांनो नै गिलु बालु दैयासो गिदिर नामाथाय औ जांसो होलायलायबाय हनै मालाय ना सारनो जोंनाथ' एबाराव फुरा माइ हाजिरा गायनांगौ बिफाया न'आव थाबा आब' ना नोंसोरथ' गायनो मोनखागोन आंहासो गायनो मोननाय नङा बिफा न'आव थायाना आरो गथ'खौ सोर लानो खालमासि बिमा बिफा फिसा होथारगोन लोगोफोर माइ गायनाया मालायफोरनि हाखौ आदि लानानै ट्रेक्टर हालेवनानै ट्रेक्टर फिसा बायनानै लानांगौ र' बे ट्रेक्टर फिसाया मा ट्रेक्टर होनोथाय माबा मैगंफोरसो एवजागोन नामाथाय नाङा मैगंफोर गायनो माइ गायग्रा दुब्लिफोर एवजाया खोमा फैदो हामबा फुजा होग्राफ्रा आवजार बिबारजों होयो आरो ए हनै जि साइस ओइ मेंबायहाय जिनो दैया दाहारथारबाव नै नै लोगोफोर आजोनाय खाखांबाय जों नै आजोनाय खादोंमोन नै खाखांनासो भिडिअ लाबाय आङो खानायाव डिस्टार्ब भिडिअ लाबाय थायासै आरो गथ'आबो दसे थानायावनो थानाय नै जि खाबाय आङो दसेनो लोगोफोर नै ओरैबो दङ नै गोजा गोमो आजोनाय खादों जोङोलाय Don't care मानसिफोर होननायखौ दुनियानि मैगं थाइगं नागिरना जाग्राफ्रा जोङो दा मानसिया मिनिखायो जोंखौ सब गामियावनो थायोब्रा बेहेरा दुब्लि नाय दुब्लि मामि ओंखारबाय आयु दे फट' खेबनो मोजांथार दे दिंखिया बाराव फैलायबाय नै लोगोफोर दिंखिया खालायबाय नै माबा नांलायलायबाय नै अलदर बानानै लायखांबाय लोगोफोर हाजो एसे गोजौआव अलदर गिदिरखौ नै बा दिंखिया लोगोफ्रा खागासिनो दं नै लोगोफोर दिंखिया बागान बिरादनो जोंनि जायगायावथ' जानो लोंनो खस्थ' नंखाया नालाय जायहा आथिं आखाइ सोमावगोन बे मोनजागोन जोंनि जायगायाव जाय जिरायना थागोन बे मोनजाया नै अलदरा जि गिदिर नै लोगोफोर गिदिर लायदों आङो हाजो थिखिनायाव नै दोनथ'बाय आं दिंखियाखौ नै मनासो जाखाबाय मैगङानो आजोनाय अलदर दिंखिया लोगोफोर नै आब' सासेना नै अलदरा
बेनाबो गिदिर गिदिरानो नै गिखाया हरै हारसिं हारसिं बेरायो बे थांलायबाय नै नै खुन्थाइ नारा दं नै लोगोफोर जि दङ नै खुन्थाइ नारायाबो खुन्थाइ नाराखौ नांथ'ला नै बेयावबो दङ नै बिफाङानो मोननै दङ जायनो लांफैयो बेनो मोनजायो जायनो लांफैया बेनो मोनजाया ओमफ्राय आदै मानजोब्बाय नै सिं गिदिर गिदिर अलदर लायबाय आं गोजौआव ओरै बामलायलायनानै मानजोब्बाय ओमफ्राय हनै हिन्जाव जालि सासेयासो आब'आ अन्थाव बाथाव आंनि फिसाखौ बानांबाय नै लोगोफोर जोङो दा न'आव थांनो ओंखारबाय आरो नै मनायाव मा मा मैगं लायखो नै दुलदांदांनो नै अलदर ओमफ्राय मेवा सिब्रु ओमफ्राय दिंखिया आजनाय लाबाय आरो लोगोफोरजों दा न'आव थांसै एरै लाहरलाय आब' नुजागोन मानसिखौ न'आव सफैबाय नै लोगोफोरजों मैगंफ्रा मनाफा नै ओरै थाइजौ खाजि जानोसै थाइजौ लेमबाय दुगैग्रोसै आङो ओमफ्राय